हेल' बरायफिनबावबाय खनसेबाव फैफिनबावबाय आरो गासिबो मोजाङैनो दं होननानै आसा खालामदों। अखा हादों, खोनागोना खोनायाथाय? अखा हागासिनो दं फुंनिफ्रायनो एकदम। ओमफ्राय दा अखा हाबाय थानानै एसे बरिं नांदों। बरिं नांनायखाय भिडिअखौनो बानायसाबनोसै होननानै आङो माने भिडिअखौनो लाबोफिनबावबाय मोनसेबाव। मोनसे बिराद मोजां खौरां। खौराङा जाहैबाय माने सासे लोगो सानसोरां बसुमतारी आंनिनो लोगो, बिथाङा दोंसे खन्थाइ हरदों माने आवरायनो थाखाय। दा बिथांनि खन्थाइखौनो माने आवरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो सिगांदों आङो। अखा हादों, मोजां खोनागोना खोनायाथाय? जायखिजाया खन्थाइखौ बयबो मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो। दा बिथांनि खन्थाइनि मुङा मा नै खोनासंदो। बिथांनि खन्थाइनि मुङा जाबाय जिउनि आगान। खन्थाइनि मुङा जाबाय जिउनि आगान। फरायनानै होनो सिगांबाय आं। जिउनि आगान। दावबायदों आं आंनि जिउनि आगान, आगानसे आगानसे दावबायना नागिरबायो आं आंनि दावबायनाय। जिउआ आंनि दान्दिसेनि, नाथाय आं बेनि जिउखौनो लाना दावबायदों आं जिउनि गोजोन फुरियाव। दावबायगोन आं जाय जिउखौ लाना, बे जिउआ मानोबा दुखु खैफोदल' नुजायो। थेवबो आं साननि सोरांजों लोगोसे दावबायगासिनो थागोन जिउनि बै दावबायनाय गोजोन फुरिसिम। दावबायना आं जेब्ला आगान लाखियो, नुबाय आं आंनि जिउनि सोरगिदिं सोरनिबा माया साग्लोबना दं। माया साग्लोबनाय जिउखौ लाना आं थेवबो आगान होबाय आंनि जिउनि दावबायनाय आगान फारसे। खन्थाइया मोजाङानो जादों आंनि थाखायथ'। खन्थाइया बेखिनियानो। जायखिजाया खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै आं आसा खालामबाय। आरो हरबावदों गांनैसो दंबायो, उननि समावहाय लाबोनो नाजानोसै, आवरायनो टाइम मोनबा बानायनोसै। दा सेसनेल एगजामबो जाहां जाहां आंना, बेनिखायनो माने भिडिअआव फैथ'ला होननानै सानदोंमोन आं। बेनिफ्राय दा नै बे समाव बरिं मोननायखाय माने भिडिअखौनो लाबोनोसैलां होननानै बानायब्रबबाय आङो भिडिअखौनो। जायखिजाया खन्थाइखौ आवरायनो हरनाय बा खन्थाइ लिरगिरि सानसोरां बसुमतारी लोगोनिसिम माने आंनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। खन्थाइया मोजां जादों होननानै माने मोजां जादों होननानै आं सानो। आरोबाव बेबायदिनो लिरनानै हरबावगोन बेखौ आं बिथांनिफ्राय मिजिंथियो। दा उननि समावहाय आरो दंबायो, बेखौ आं लाबोनो नाजागोन। बिथांनि खन्थाइखौ खोनानानै मोजां मोनदों होननानै आसा खालामो आं बयनिफ्रायबो। दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो। अखाबो हागासिनो, बांद्राय मोजांबो खोनायासै खोमा दां। उननि समाव भिडिअ लाफिननो नाजाबावनोसै। स' एनिवे thanks, बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।